Hello friends, बोरै बावबाय नोंथांमोनखौ फिन Constable चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दंजोबो। The big update RPF SD Constable नि एग्जाम सेन्टारखौ लानानै गोबां कमेन्ट्स आदा बबेयाव एग्जाम जामारगोन बिनि सायाव SSC SD Constable रिजाल्ट माब्ला फैगोन नोंथांमोननि काट टपनि सायाव आरो आसामनि मोस्ट इम्पर्टेन्ट एप्लाइ खालामना दोननाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेनो जाबाय नोंथांमोननि हेल्थ डिपार्टमेन्टनि DME नि आन्डाराव 2000 पोस्ट दङमोन दा बिनि एग्जामा बबेयाव जागोन आरो माब्ला जाथावगौ दा बिनि सायाव आपडेट लाना फैदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो दा जेसेबांनो आपडेट लाबोगोन एसेबांनो एक्टिभ थायो मानोना खायसे बावना थायो जास्ट एप्लाइ खालामो नाथाय एडमिट डाउनलड खालामा एबा एग्जामनि थाखाय रेडि जाया दा बेनि थाखायनो बे भिडिअ खालामबाय दा फार्स्टआव जोङो SD कनस्टेबलनि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दाखालिसो माखासे नोंथांमोननि एन्सार किसा होबाय बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे मार्क्सआ होबायमोन दा बेनि गेजेराव नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोननि SD कनस्टेबलनि काट अफ फैनो गोनां दङ बेनो जाबाय फिजिकेल टेस्टनि थाखाय दा एग्जामनि काट अफआ थाबैनो ओंखारसिगोन रिजाल्टआ मोनथारसिगोन आसा खालामो फार्स्ट उइक जुनाव मोनगोन बायदि एबा 20 जुननि सिगां नोंथांमोननि काट अफ फैनानै फिजिकेल टेस्टनि थाखाय आपडेट फैनाय बायदि स' बेनिफ्राय जुलाइ आगस्टआव नोंथांमोननिया फिजिकेल टेस्टआ जानायनि चान्सआ दङ दा आसाम पुलिसजों समब्रा समब्रि जानायनि चान्सआ दङ बेखायनो प्रेक्टिसाव थाबाय थादो जायफ्रानोखि मोजां दाखालि स्कर मोन्दों एबा नोंथांमोना मोजां नाम्बार मोन्दों दा बे जाबाय SD कनस्टेबलाव स' बेनिफ्राय गोदान भेकेन्सि नोंथांमोना फैगासिनो टेनसन गैया जायफ्रानि बे 26,000 भेकेन्सियाव थालांगोन ना नेक्स्ट लेभेलाव आरोबाव 27 आगस्ट जानाय लोगो लोगो गोदान SD कनस्टेबलाव 10 पास जागोदानफोरा जुदि 18 इयार्स जाबायबा नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन स' बेखायनो नैबे 26,000 मोनाबाबो जेबो नङा बाट मोनोबाथ' जोबोर मोजां प्रेक्टिस खालामबाय थादो फिजिकेल टेस्टनि थाखाय स' दानि फैबाय RPF SD कनस्टेबलाव गोबां कमेन्ट्स खालामदों जे आदा बेनि एग्जाम सेन्टारा बबेयाव जायो फिजिकेल टेस्टआ बबेयाव जायो दा प्रिभियास जेब्ला RPF SD कनस्टेबल ओंखारदोंमोन नैबे अफिसियेल साइटआ बेनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव दा बेयावनो नटिसआ एडमिटखौ मोनगोन आरो डाउनलड खालामनानै एग्जामाव थांनांगोन दा बे एग्जामा अनलाइन जागोन नालाय बेखायनो गुवाहाटियाव एग्जामा जायो बेखायनो नोंथांमोननिया गुवाहाटियाव एग्जाम जागोन स' बेनिफ्राय जुलाइ आगस्टआव एग्जाम जानायनि चान्सआ दङ आरो लं प्रसेस जायो आरो बिनि आन्डाराव दा बेखायनो एग्जामा जुलाइ आगस्टआव जानानै फिजिकेल टेस्ट दङ मेडिकेल टेस्ट दङ दा बेनिफ्राय एग्जामा हमना ला गुवाहाटियाव जाबाय जेराव नोंथांमोना मिथिखागौ जे एग्जाम हैनाय लोगो लोगो नोङो एग्जाम फिसखौहाय मोनफिननाय जागोन बेनो जाबाय नोंनि एकाउन्टआव 250 राङा हाबफिनगोन बेनिफ्राय भेकेन्सिस एलटमेन्ट खालामाखै दा भेकेन्सिया अल इन्डिया जानायनि चान्सआ दंखायो मानोना पस्टआ खम नालाय बेबायदि थांनाय बाराव आसाम स्टेट बा नोंथांमोननि हमना ला गुबुन गुबुन स्टेटनि सायाव बेबायदि दङमोन बाट दायो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना बेबायदि मोनसिगोन स' बेखायनो एग्जाम फिसखौ नोंथांमोना लानोबा एग्जामखौ हैथारनांगोन अब्लासो नोंनि एकाउन्टआव हाबनाय जागोन जाय एकाउन्टजों नोङो पेमेन्टखौ दानदोंमोन स' बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट दा फिजिकेल टेस्टआ गुवाहाटियाव जादोंमोन सिगाङाव थ' बेखायनो गुवाहाटियाव चान्सआ दङ दा फैबाय जोङो DME नि आन्डाराव 2008 पोस्ट ओंखारदोंमोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा बिनि एग्जामा अलरेडि नोंथांमोननि टेक्निकेल लाइन ग्रेड 3 स्टाफ नार्सआ कन्डाक्ट जाबाय बेनिफ्राय स्किल टेस्टआ जाथ'वाखै थाबैनो स्किल टेस्टआ जासिगोन इलेक्सन हमना ला रिजाल्ट जोबनाय लोगो लोगो बे स्किल टेस्टआ जाफिनसिगोन आरो ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोननि नन टेक्निकेलनि एग्जामाबो जासिगोन आरो बे एग्जामा कम्बाइन एग्जाम जागोन नोंथांमोना मिथिगौ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नन टेक्निकेलाव कम्बाइन एग्जाम जायो थ' नोंथांमोना गोबां मेडिकेल कलेजनि आन्डाराव दं नालाय पस्टआ बेखायनो गासैजों मोनसे एग्जाम जागोन आरो जेरावनोखि नोंथांमोना मोजां नाम्बार मोनगोन बेयावनो काट अफ लानानै साख्रि मोननाय जागोन ग्रेड 3 आनो जा एबा ग्रेड 4 आनो जा स' बेखायनो नोंथांमोननिया फरायनो गोनां जाहैबाय नोंथांमोननि इंलिश थायो स' बिनिफ्राय नोंथांमोना साइन्स थागोन मेथ्स थागोन नोंथांमोननि बिनिफ्राय जिके थागोन स' बिनिफ्राय 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया स' बिनिफ्राय एग्जामनि थाखाय एडमिटआ माब्ला मोनगोन दा नायदो दा इलेक्सननि सिगां नोंथांमोना जेबो आपडेट मोननाय नङा नाथाय जेब्ला जुन जागोन बिनिफ्राय लास्ट उइक जुननिफ्राय साख्रिनि गासैबो आपडेटआ लासै लासै फैबाय थासिगोन अफिसियेलि स' बेनिफ्राय लेटेस्ट आपडेटखौ बेयाव नायनो हागोन बाट नोंथांमोना जुदि एडमिट डाउनलड खालामनोबा स' बबेयाव खालामनांगौ जों लिंकआव थांसै फैदो गोबाव खालामा DME नि आन्डाराव दा जोङो एडमिटखौ बोरै डाउनलड खालामो दा बेखायनो जों थांनांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों नैबे फैबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जेरैहाय स्टाफ नार्सनि एडमिट नोंथांमोना बेयाव मोनदोंना स' बिथांमोननि एग्जामा जाबाय नालाय स' बेनिफ्राय स्किल टेस्टआ जाथ'वाखै स्किल टेस्ट जाबा साख्रि मोनगोन लगइन खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन स' बेनिफ्राय अफिसियेल नटिस नायनोबा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि एडमिटआ बेयावनो मोनगोन टेनसन दाला नोंथांमोना प्लास अफिसियेल नटिफिकेसना बेयाव दंखायो ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा बेयाव नोंथांमोना डाउनलड खालामनानै A to Z पस्टखौहाय नायफिननो हागोन दा बेनोमोन आरो बे एग्जामा हमना ला आगस्ट सेप्तेम्बरनि सिगां जानायनि चान्सआ दंसै